खुलुमबाय था दिनै मानजा फैनाय ससियेल मिडिया सोंनो दिनै जों बेलायखि नांगौनि बाय जमाती हदानि उक्तिके कायसा प्रेस मिट जों संसालाय ता दङो दिनै जमाती हदानि मानजा फैखा जमातिया हदावक्रा बरमना बिप्र कुमार जमातिया जमाती हदानि उपदेष्टा बरमना बिचित्र मोहन जमातिया पित्रा माइली पंचायत ताकुनै अनंत महिमा जमातिया प्रहलाद मोहन जमातिया ताई जमातिया हदानि ऑडिटर्स प्रेम शशि जमातिया ताई और निवा बाबागुड़ी मिशन नि जॉइंट सेक्रेटरी पद्म साधन जमातिया चीफ ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी राम कुमार जमातिया जॉइंट सेक्रेटरी ऑफिस सेक्रेटरी बाबागुड़ी मिशन बिहारी जमातिया कायचिनि मयालि कर्मकर्ता दंबायो और दिनै जों ताबक बसनांगौ बेलायखि अराय बेराय हारिखिन दङ निबांगुरि जमातिया हदा बेलाय नांगौमानि बायदिनो रनिबा जतनि थानिबा हदानि बेसे मेसेज रनिबा जों आसलायो ताबक आं ओ बेपारो साइखनानै जोंनि जमातिया हदावक्रा बरंना बिप्र कुमार जमातिया बेलाय के हम सोशल मीडिया ताखुक सं बाय कौक सालायमानि जरामामानि बाय फलेया हमजां मंगदगु मीडिया संनो जों जमायता हदा ताबक 432 बছर जमायता हदा खाय फाइमानि किन्तु जों जमायतिया हंखा हदा खाखेयनो जोंनि जमायता हदा साख्लायजाक जमायता हदा 18टा मयाल तैयै कायसा हदा प्रत्येक मयालो पंचायत खरग नै प्रत्येक गामिगो चौधरी खरगसा खान्दल खरग नै चौधरीनि सामुं दांनाय सेक्रेटारि अमहायखे जों जमायता हदा 30 स्थल चौधरी हयते मयाल पंचायत तै हदा वो हदा अक्रा बनि सामुं दांनाय बदल जत हदानि सामुं दांनाय तै बाबागुरियानि सामुं दांनाय बदल बरक समस्त हदानो नायकानि खाय दंगु हदा अक्रानो सुबासु खायु तै पंचायतनि मयालनि कार्यकारी कमिटी बा तांमथा बदल सं मयालनो सामुं दांगु पंचायत संनो सुबागु हाखे तंलाय ताबो 432 बोसोर जों ताबक कतालिया आगे साख्लायजाक बर्तमान ताकतिरिफ्रा हास्तेगो नुकजाक दंहा किसा अरय परय हमाहाय बा राजनीति खायनाय रक तथा पलिटिकल खायनाय रक बनो साख्लायलायन तैयै जों दिनै आसगलायमानि और आसगमानि आनि जमायता हदानि एबाजार सदस्य बरंगनां बिचित्र मोहन जमातिया तै और पित्रा कतर मयालनि पंचायत बरंगनां ताखुनै अनंत महिमा जमातिया तै मासा पंचायत प्रहलाद जमातिया तै सिनि जमायता हदानि रां पैसानि ऑडिटर बरंगनां प्रेम शशि जमातिया तै बिसिनि जमायता हदानि अंगै तांमथा बदलनि आदं प्राय खरग थां खरग ब्रै आसगजाक जतनो पाइफलेया हामजागमा रगु जों जमायता हदा तरफ थेके चिनि त्रिपुरानि ताक बर्तमान जे दिन चले तंनायमानि न साख्लायलायनाय हनै दिनै आसगलायजाक जत पार्टी खायनाय तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा CPM
tama Tripura Motha tama IPFT jotto takhogrokno bai playa hamjak mungrogoi kaisa saklaimung gণতন্ত্রনো töyui shanti no töyui khailaibayani nglangthung hnoi kokchang langkachang bai saklaimung গণতন্ত্র যে সংবিধানও সুইজাক তাবক প্রায় 70 বছরনি কুসুগ প্রায় 72 বছর তংজাক আগেও অম হাইঙ্গিয়া তাবক যে নুকজাক দংখা খরকসানি বদলনতে খরকসা লামা কাসলাই খরকসানি বদলনতে খরকসা কাসয় গাড়ি তখরুলাই তেই মাংপলি সগলাইফু tei khoroksa yago sulai phi borogo mangpili saulai phi pu omo hainke tebu thamsi kalaigo bonobo nasle laigo omo hake tei hamangkri lai khanai kogo tongo age wasarok age yaphango je congress prothom rajnitini sakang mro rokto bodla rokto ya khonni bodla khon ya desoni bangisi thui desoni bangisi thongpare omo hai homa haike chini takhok bukhugrok tebu chini bukungbara jomatia tei debroma joto bukungbara chini somaj society tongnai chini somaj khai tongnai rona tebu ma saklai ge kokchang langkachang pilai jongmuni sojormo jotoni sai shreshto জীব গনাং জন্মনাनै তো গোबांमा পশু প্রকৃতিপ তঙ্গ মোসামায়ং गोबांमा চিনি মনুষ্য অংখে মতাইনি অংশমাই ভাইজাক দেবনি অংশ जों মতাইহি নুকফাসি মহাদেব হন্দি দুর্গা হন্দি যত जों মতাইহি নুকমনি থং মনুষ্যনি হাই কায়া जों মনুষ্য জন্মং ফাইকে 30 বছর 35 বছর বয়স অংখেসি গৃষ্টি খাইসানি বা ব্যবসা খাইয়ানি নং পলিটিক্যাল খাইয়াঙ্গইবো আফ্রসি উপযুক্ত উইনাই 35 বছরনি তৈ বছর গদ গথাং তঙ্গই যে কোনো পলিটিক্যাল খাইমানাইবা গৃষ্টি খাইমানাইবা ব্যবসা খাইমানাইবা দিন বাংয়াসা जों 35 বছরনি পরে তৈ বছর থাংনাই বছর তংলাইনাই উসরাসা তং থাংনি গ जों বুলাই খরকসন তাই তকথালাই বনি দল হলাই এমনি তৈ হামংক্রি খাখানাই যত রাজনীতি খাইনাই বদরাवनो आं যতনো কই সাখলাইবাयो যত জানি যা অধিকার গণতন্ত্র জানি যা বুর থাইনো রয়নাই রয়দি জানি যা তাং থাইनो तांलाय जादि ककसां लांकसां दूसरा दूसरी इंलाया एमने ताखु कैसा जानी हांजामनो जा खायो जानी मुसुकमनो जा पाती खायो हाके खाइलायबाय जदि तै अमहाय जे बुलाय तौलाय गारि तखरुलाय लामा कासलाय बहायरावनो मथागानि खाइबाय जदि हनै साख्लायजागो जमातिया हा हदा तरफ थेके ब तै थामसिंखा कुनु जागा हामानि गरै जले लाइमनिंखा हामानि गरै जले लाइमनि थामसि फाइलिमनिंखे ब तैबो नष्ट दिगि मांसि थांनाय नष्ट दिगि मांसि थांनाय खरकसानो तै खरकसा फिरावनाय इनखे ब तै थाग मंगरै खाखासिनाय अबयसय जारा काहाकुक तांनाय काहाकुक बरौनो लगे गोबां मानाय जारा हायाकुक तांनाय सापुत कम नाय ब अबयसय उल जानि बाय जानो सिजागनाय सोरबाबा सामंका हातां सोरबानि दल बां ब जनगण राय रगु बनो जुर जुलुम खाय बुलाय तौलाय इंलायागै चिनि जमायता हादा पारा खाय तंनाय चौधरी रौनो 18टा मयानि 36 जन पन्चायत तै 321टा चौधरीनि जे सामंतांनाय लोकनि सामंतां बदां खादल सं मया मयानि जत पासानि लगे सुबाय तांमथा सं बरावनो जत सराय खनाय
ताबक तो बेसिरबाग चराइरावनो राजनीति खायथानि लगे हिंनाय गोबां जोंनि नुगमानि जैबनो जुत्त मयालनि आं जोंनि जमिता हा हदानि अंगैबो मयाल संनाव साख्लायजागो ताई पारा पारानि चौधरी रुनो थुनै अरस जों सालायमा बायपाया पारा पारानि चौधरी रुनो थुनै आसक लायै कक सालायै जत्त साख्लायलायदि जत्त चौधरी पारानि चौधरी हिंखे पारानि राजा बनि कगमाना नाय जों जमायता हा हदा साख्लायजागो दङ जत्त पार्टी कांग्रेस बीजेपी त्रिपुरा मा थाफांथों जेफांथों जोंनि जमायता हा हदागो जों रायदा सुजाग दङ पारागो गासाय मिथिं खायामसासि चौधरीनि अनुमति नायै चौधरी सिनि गामि खायफायदिका हंगेसि मा खायनाय चौधरी अनुमति रही हंके पारा बिसिङाव सासि राजनीति खायनाय र मिथिं मा आसगिया अम हायके जों जमायता हा हदा साख्लायलायजाक वालाया हंपासि बनि पार्टी बाय बनि पार्टी हाय वालायलायि गथना थांजाक जों न फायजाक आनि गामि रावसो लाय थांजाक बा बनि पताका बसिल हाफु बनि पताका बस हकसाय हाफु अम हायके तै हालायमानि क्रिखा शांति क्रि लेखा एकदम हाय बनब जलेगो बनब यागो सुफिगो बनब सुफिगो हाय बनब सुफिगो तै थागलायमोन सिक्रिखाके बहायनो मोथागजाक जों जानिजा मुसलमानाव थाङै बुरैदि जमायता हा हदा जेकुनु पद दंखे राजनीति खायथानि बदलसि मिसिरौसि माथांया चिनि जमायता हा हदानि रायदा हंके चौधरी हइते खांदल चौधरीनि सामुं थांनाय चौधरीनि पारानि सेक्रेटारि तै मयाल पांचायतनि लगे सामुं थांनाय मयालनि सेक्रेटारि तै कार्यकारी केसियार तेसियार समस्त जे जमायतानि जे पद गोनां जमायता हदानि जे पद दंना हिंकेसि राजनीतिनि कुनु मिसिल मिथिं माहाया एकमात्र बु रमदिनो थाङै बुथ केन्द्रआव बु रयमानाय सुखसि जमायता हा हदा ताबो जे जमायतानि बिसिङाव यागफा लाय दंखा लायकुफा दंखा ओंखे ब काजे काजेनो ब पारानि बरक बायनो जे पारानि चौधरी बायनो रिंजागनाय फोरोंजागनाय साजागनाय अमहाके बु लामा थांमाफानो फिरावगै आसगै मा हानाय आसा खालायो जों जत्त चिनि जमायता हा हदानि बोसारक गावबो नाजानाय नागैबो फायगो हाय आं गावखोसारो दैबा दांसानि जों जमायता हा हदा हंके जत्त पार्टीनो ताबक मोथागलायजासिदि हिहनो गारि कासमारो अमहाय मांफ्लि सौलाय मारोनो जे माने थांहा जे लायमानि लाय थांहा ताबक फानो बिसकांगो ताबक साइटा विधानसभा सि उपनिर्वाचन बुसि आसो दंफ्लाजाक बिसकां बसर 2023 विधानसभा बिसकां जंमारिगोबा इंगाबा हर सिंलायसिनो तै तंलाया हालायलिया ब्रै जिराय समग्र तांलाय तैलाय सिनि तै मुंसा उन्नत दिगिब्ले फायलिया नष्ट अंलायमनि मांसि लामा फायसिनाय फायदि जत्त राजनीति खायनाय बदरनो जमायता हा हदा तैयै गोसां थामिसि तैलायगै जानि मुसुकमानि न पार्टी खायै दंलायजादि जनगण राय रनाय जे पास बा ब जनगण राय रनाय जत्तनो खाकचां साख्लायमों जत्तनो हामबाय रगै दिनै आं जमायता हा हदानि अंगै शांति दंलायबायानो जत्तनो साख्लायो गोसो सावैनो दिनै आं मिडिया रंनि थानि मेसेज बा कावकसारमों गोसो सागै जत्तनो हामबाय बाबागिरि मिशननि जोंनि कर्मकर्ताराव जत्तनो दिनै आंनि ব্যক্তিগত তরফ থেকে এবং জনতা হা হদানি তরফ থেকে হামবাই
roi taiba kok sarmung dara sopojana jini social media tai khanai tongnai jottono jini jomita hada torok theke thenaning bangai shanti sompriti no am kheti sai tongai bangai abban nargi kok kisa sakai no jini hada okra বিস্তারিত সালহা जों सबसे वानामानिंखे जड़ित समाज ओंखानखे शांति सम्प्रीति दे नष्ट होनानै बनो जोंनि मूल असबमु जों शांति सम्प्रीति बिनष्टनो जों नायथ'गजा गैया बनो जों मोजांजा गैया थांनाय बिसिरावबो जोंनि हावदानि तरफ जतन साइमोनो एमन एकटा जब समाज यापि मानाखा যারা শান্তি সমৃদ্ধি বিনষ্ট খাইনায় আব কোনো রকম সমাজনি উন্নতি নি আমাও ফাইয়া ব উন্নতিনি লামাও কাসং ফাইয়ে মানে শিক্ষা দীক্ষা সম্পূর্ণ দিক থেকে বনা নষ্ট খাই হানি বাঙাইনো জমিটা সমাজ আবনো ঘৃণা খাই যতন সাইমানো লাই थांनाय बिसिरावबो বিশেষকৈ 2000 সালরাवबो सारा त्रिपुरा राज्योआव आकालहा उग्रपन्थी जोंनि सुदु जमायता समाजाव गायसाया जोंनि 19टा जातिनि बिसिङाव ताइबो सारा भारत त्रिपुरानि जोंनि वाइसा उन्दै सिका उन्दै थुंफ्रायनि अमावनो आकालला हायबिनो जोंनि उन्नति कमाला शिक्षा कमाला हानिबाङै बनो जमायता समाज आगेबो जों बनो नायथ'गजा गैया नायस्रायो बनो एकटा प्रमाण दङ बर्तमान सरकार प्रशासन बाय सालायमा बिसिंथि राज्य सरकार बादे जोंनि केन्द्र सरकारनि प्रशासन जारा दंनाय बरं बाय सालायमा बिसिंथि आवनो दमन खालामनायनि सम्भब नङा हानिबाङै तावबो जों जोंनि समाज बनो नायो शान्तिनो नायो যারা যে কোনো দফানি ফাংथों যে কোনো জাতিनि फांथों যদি শান্তি ভঙ্গ খায়নি বাङै এলাকাও ओरैबोरै नांनाय दंखांखो बनि बिरुद्धे जों कठोरभाবে तावबो जों लड़ायखायनाय बनो जोंनि प्रतिज्ञाबद्ध जों दिनैनि सालायमा बिसिंथि साख्लायमानि बिसिंथि जों साख्लायजायो जोंनि যুবক যারা ইয়ং গ্রুপ বরংখা जोंनि জাতিनि भबिष्यत देशनि भबिष्यत समाजनि भबिष्यत आबारावनो बाक्सा बुक्सु चुक्लिरावै अमायके ओरैबोरै फानां दङ नगजाल हानिबाङै जों साख्लायो जोंनि समाज बनिबाङै जों यापि क्राब नायबो दङ थैनांगौ नानाय आबानो जों कोनो रकम बर्दास्त खाया बंखा जोंनि समाज काजै ता बुसलांगो तब उपनिर्वाचन चाइटा बनि परे 2023 सारा त्रिपुरा राज्योआव 60टा विधानसभा केन्द्रआव इलेक्शन होनाय वो इलेक्शन बिसिंथि যারা যারা राजनीतिखानि रक निजेनि दलनो फुवारना बाङै भोट दखल खायनि बाङै विभिन्न कप कायसानो कायसा हाया हय तांखो भोट आदाय खायनाय आबो जोंनि मो नगजाग दङ किन्तु आबो ठीक गैया जोंनि गुबैनि बिसिंथिनो निनि रीति नीति निनि नियम कानुन जानजात दङ आबोनो प्रचार खायमनि बिसिंथिनो जनगणनो अमुक लायखे जायो किन्तु हाया तांनि जुगो नगजाग मानिखो जोर जबरदस्ती खाय जाखैफानो आदाय खायनाय अमाय किन्तु ठीक गैया बनिबाङै जमायता समाज बनो गिना खायो नायथ'गिया हिं साख्लायो अमहाय मासा हाया जाते हाय इंयाना दै आबानो जों ट्रेन कयमोन ताबो लोग जेखाने जोंनि जमायता समाजाव गायसाया विभिन्न दफाव हाय दङ थुंफ्राय दफावनो जाते हाय इंयाना दै अमहायके जों ता साख्लायो जोंनि जमायता समाजखा शांति गामि शांति प्रिय जों गुबै बिश्वास गेर गोथार गुबैनो दै जों जमायता समाज दाबो खाय दङ दैसिनसिनि हावदा अग्रा सालांखा जायस
32 বছর তাবক তিনি জমিদার সমাজ ব 432 বনি সিগাং বসিং জমিদার সমাজ দङ তোমাকে অলিখিতভাবে আপনার চলেই ফেयो হাজার হাজার বছর তিনি জমিদার সমাজ হাকিনি খাইফেयो তিনি শান্তি সম্প্রীতি অর্থাৎ কইनो কই नायसोलायो बोखा हान्जा खागाया जों बोखाखौ फुरबाय गोबिनो दै जों मताय गदर बाबा गयानो बुसकां संगयनो जोंनि समाज गठन हानिबाङै जोंनि आध्यात्मिक বিশ্বাস मताय आतायनो दैनो जों समाज गठन खायो हायबेनो जों शान्ति सम्प्रीति एवं गुबै बंखा जमिदार समाजनि रायदा जे কোনো दफानि फांथों जे কোনো একটা জাতিनि फांथों शान्ति सम्प्रीतिनि थाने आघात खाई बनो नष्ट खायनाय बनो जमिदार समाज हाय आंतोनि यागायनि बनो कठोर वाले जों दमन खायनि ताकसा प्रतिज्ञाबद्ध समाय दांजाक आबनो जों नाया जे कोनो गभर्नमेंट फायथों सरकार का प्रशासन दफा सरकार का जत्तनि सरकार जनगण उन्नति खानि बाङै ब समाय दांजाक हानि बाङै जमिदार समाज जे कोनो सरकार फायथों ओ सरकार बाय थासा खायो सरकार बाय गथाजाक अर्थात प्रशासन बाय जों गदालै जोंनि हायानो जों दमन खायनाय बंखा जोंनि समाय माने दांजाक बनो जों कोनो समय बरस एमन समायाव जों गदनां थाङा जोंनि जमिदार बोसारक मताय गदर बाबा गरनो खावगै 1984-85 साल जोंनि जमिदार समाज जत्तनो नाव खरक साख्लाय आगौै 6 जन 12 पर्यन्त जों खबर खालाया फैला जों दाफोर गर्वखौ सैमोन जोंनि मताय गदर बाबा गरिया गोबैनो বিশ্বাসী जोंबो गोबैनो दै दङ हानिबाङै कोनो जमातिया बने शास्ति मांहा महाय रेकर्ड दाफोर गरै कोनो नजिर गरै उ मथा उ दफांखा जमिदार हानिबाङै बुसकांगो विभिन्न दल खायदि जों माना खाया जेहेतु गणतंत्र जोंबो गणतंत्र 1949 साल থেকে जों अन्तर्भुक्त नङा भारतबर्ष गणतंत्रनि বিশ্বাসী गणतंत्र दै दङ ओ गणतंत्रनि रायदा बनो मानैनो जत्तनि चलायनो ओंथों गणतंत्र बिसिङाव बब दं आबोनि बायरे किसाफा ओंखारखो जों जमिदार समाज जों याकाया दैसिनजिनि अक्र सालांखा जोंनि कैसा समाजनि कैसा साख्लायमों एवं आइन खाजाक दङ जोंनि जमिदार समाज कास्टमारि ल जों माना मोताबेक जों प्रतिटी पाराव जोंनि अर्थात उपनिर्वाचन इया ठीक नहीं जोंनि जमिदार एलाका बिसिङाव इया आफानो जत्तनि बाङैसिम बासा जायो शुद्ध उपनिर्वाचन इया ताक थिनांनि 2023 जखन होनाय आफोर बहायनो प्रतिटी पाराव निर्वाचन साराफासि जे कोनो दल जे कोनो पार्टीनि बदल मीटिंग खायनिंखो चौधरीनि कनसेन्स नांगो चौधरीनो सिंगासा माखाया बंखो जोंनि समाजनि रायदा যদি কোনো কারণে जोंले राजनि बदलसे जोंसे कतरको जमिदार समाज की सासे और जों बरनि तारिख अब बरनि अनुमति नांनाय हाइ वासो गांखे बगिनतो अन्नाय जोंनि आइनिक मो अन्नाय हानि बाङै बबो जातिता होनबाय जादों थांनाय विधानसभा निर्वाचन दङ बाक्सा दल मानिया दङ ओ मानायाराव बरक जाहाथे बोसकां दिनो हाइङेना बनो शान्तिनि एक प्रतीक जों तानि हाइमाहा जोंनि चौधरीनि कनसेन्स नाया आंख्लाय और तक 14टा दल दङैमोन 7टा दल दङ 10टा दल दङ बरक कोनो जगाजग गरै जत थां बाक्सा मिटिं होयोमोन नाथाय 10टा दल जुदि एकই জায়গায় মিটিং आंखो निश्चय गंडगोल सृष्टि নাই শৃঙ্খলা ভঙ্গ নাই বড় না হলে নিচে নিজ জমিদার সমাজ যদি পারাও যে কোনো পারাও বনে एरियाव मिटिं खायनायखौ चौधरीनि कनसेन्स नांगो जोंनि चौधरीखा कैसा दुवारी बिसिं खबजा ओ दुवारियाव जे नाय ब चौधरी कनसेन्स नांगो बखौ जोंनि आइन
이거 우 아니너 정말 도파 응야파는 나케 자나이 나바자디 나니 바타 봉카 진샤고 아니 방을 যদি 어마이케 베티그럼누 강케 보너스는 야카이 야 보너 제 카이니 바타스니 아이너 동을 지금 카이니 또대요 또 동 뭔가 진샤고이면 아니 방을 저또 sini busa sini tibra juni sini suri amaya domaja somasya sini pahariya wangzi shika joto party tongnai jate bono bisa mane kangke sini singkhalao pai hani mangi sing bono lai sini ka shanti priyani somas shanti protik kobini protik ka jomaja somas bono jate bongo inate jottonan sini media social media ni pokok ngai tini press meet থেকে jottono sini saklaimeng ba ko kobokmeng o abedon nargi ni ko kyo sam parjaka jottono